लोगोफोर बयनिसिमबो आंनिसिम फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय गासैबो सिनायखायो बिथां थाख्लाय नार्जारिखौ। बिथाङा जोबोद गेदेर बेरामाव गोलैना दङ आरोना, माने बङाइगाव हस्पिटालावसो दङ होननाय खोनादो। बिथांनिया थै गदो होननाय खोनादो आरोना, माने खुगाथिंनिफ्राय थै गदो बिथांना। ओमफ्राय नोंथांमोना निउसाव नुवाखैबा आंनाव ससे क्लिप होगासिनो, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय अफिसियेल गेदेर गेदेर इउटुब चेनेल जेरै समनि रादाब बिथाङा एंगारना होबाय, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय आंनियाव ससे नायजाबाय, नोंथाङा मा बुंदों हस्पिटालनिफ्राय नोंथाङा ससे नायलांदो। ओमफ्राय आं मोनसे आपडेट सावरायबावनोसै। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय प्रजित नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। दुखुनांथाव बाथ्रादि आसाम पुलिसाव साख्रि मावनायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव मैखोमै फाव खालामबोनानै थाख्लाय मुङै बयजोंबो मिथिसार जानाय क'क्राझारनि थागिबि बर'नि फिसा प्रजित नार्जारिया बावैसो सान सिगांनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थानांदोंमोनब्लाबो मोजाङाव फैयाखै। बयनिसिमबो रायजो आइ आफा बिदा फंबाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि देहाया जोबोद लोरबां, अब्लाबो आइ आफा बिदा फंबायनिसिम आं मोनसे खावलायनाय, दिनै आंहा जोबोद देहानि सैलाब, बेनिखायनो आंनि थाखाय बयबो आर'ज गाबो, जाय जेखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोननि आर'ज गाबनाय खुलुमनाय सिबिनायजोंसो आफा इसोरनि अननायखौ बोरोंखौ मोनगोन होननानै आङो हामगोनखौ आसा दं। आङो दा जोबोद गोबावसैमोन, माखासे खोथाफोरखौ आं उसुबिदाफोरखौ आंनि आंगो लोगोफ्रा मोनथिजोबो। अब्लाबो मैया न'खरनिया गोबाव जानायलाय न'आव मानो दोनबाय थानो होननानै रां रुफानि थाखाय दिनै बारा जाथारनानै मैया आंनि न'खर बिबाजैफ्रा आदा मोनसेखौ फरायनाय रायजो राजाफोरनिसिम बयनिबो आर'ज गाबनायखौ आंनो नांसिगौ, जाहाथे बे आर'ज गाबनायजों आंनि बे गाज्रि लोमजादों बुस्थुआ आंना थामिया थामिया जादों, दा बयखौबो आं बेखौनो बोरै आर'ज खालामनाय जाबाय, जाहाथे इसोरनाव आर'ज खालामनानै आंनि देहाया सुस्थ' जानानै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनजों नुजानानै आङो अराय सम रंजानानै नोंथांमोननो थाफानो हानाय बायदि आंनि खावलायनाय एसेनोसै। आं दा आगस्ट'आव गोजोन्थों। लोगोफोर मोनसे स्पेसियेलि आपडेट होनना बुंनाया बेनो, जिहेतु आसाम पुलिसनि बागै खस्थ' खालामबाय दोङो, जिहेतु जोंहा सेंग्राफोरा खस्थ' सानहर खारगासिनो दोङो। जिहेतु पस्टआथ' भेकेन्सिया माने 5000 मोनना, थ' इउबि पस्टखौ बारायगोन होननानै DGP सारा माने गावनि अफिसियेल इउटुब चेनेलाव पस्ट खालामहरदोंखि आरोना, माने इउबिया 7000सो जागोन खोमा आंनि मथे। बै पस्ट बुरजा फैगोन एबारनो लानायफोरा चान्स दोङो, जिहेतु साकरिनि थाखाय जबनि थाखाय खस्थ' खालामबाय दोङो, बेनि थाखाय मोजाङानो। थ' सोंथिया बेनो जे एडमिटआ मानो फैयाखै, फेक भिडिअसो माबासो नामा, फेक नटिफिकेसन नामा होनना सोंगासिनो खायफा मानसिफोरा, सोरनिबा इउटुब चेनेलफोराव नुदों जों कमेन्टफोराव। ओमफ्राय एडमिटआ जोंनि मथे माने आंनि मथे दानो फैथ'आबो जानो हागौ, माने दा इलेक्सनबो खाथि मोनफैदो, इलेक्सनफोर थांबासो एडमिटफोरखौ माथा मारिगोनबो जानो हागौ बिथांमोना। ओमफ्राय बेनोसै आरोना दिनैनि आपडेटआ, माने जिहेतु खस्थ' खालामबाय था, एडमिटआ सानसे नङा सानसे फैगोन, बारा दिन गैला, जानुवारि फेब्रुवारिफोरावनो फैनो हागौ। नोंथांमोनाथ' खस्थ' खालामबाय थादो, साकरिखौ मोनगोन, बेनि थाखायनो खस्थ' खालाम, एडमिटआबो थाब फैगोन आरोखि आरोना। थ' बेनोमोन दिनैनि आपडेटआ। नोंथांमोना मोजां मोनदोंबा, सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। नै जंगलावसो दं दे, ओमफ्राय